बानलु सिब्र'आ बानलु सिब्र' नङा, अमा बेदरा अमा बेदर नङा, दाउ बेदरा दाउ बेदर नङा। बेबायदिनो जागोन। बिथां फैलाया लिरनाय पस्टखौ गोबानो मोजां मोनदों आरो गोबानो मोजां मोनाखै। जायफोरा गेमस्रिखौ सापर्ट खालामो बिथांमोना जोबोर गोजोननाय मोनदों आरो जायफोरा बिसाखौ सापर्ट खालामो बिथांमोना गोजोननाय मोनाखै। बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लेंहरनायाव बिसा आफादा बखिजादों। बैसागो खुंग्रा आफादफोराबो बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लेंहरनायखौ गोबानो दुखु मोननो फोरमायदों। हेलौ टेस्ट रामोनदा मोजाङै हो, नङाबा नै बानलु सिब्र थुफ्रुजोबगोन नोंखौ। बानलु सिब्र दंखायो लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो बिसा गेमस्रि दैमारि बिसोरनि सायाव माखासे खोथा सावरायगोन। जाय बिथांमोना गेमस्रि दैमारिखौ बांसिन सापर्ट खालामो आरो बिसाखौ बांसिन सापर्ट खालामो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्टखौ हराबानो जाबाय। जों जाबाय मिडिलनि मानसि, जों रावखौ बुंनो थाङा, नङा होमबा लोगोफोर? जों गेजेरनि मानसि जानानै थागोन। जों ओजोंबो जाया ओजोंबो जाया। आरो मैयानि भिडिअआव गोबाङानो गेमस्रि दैमारिनि सापर्टार दङ। मा बुंदों नुवाखै होमबा? नोंथांमोना मैयानि कमेन्टखौ नायलाय। मा बुंदों? मैया ओरैबायदि बाथ्रा बुंदों, बिसाखौ नाया थेवब्लाबो गेमस्रि दैमारिखौ नायगोन। आं गेमस्रि दैमारिनि भिडिअखौ नायाबानो उन्दुलाङा बायदि बायदि कमेन्ट हरदों। माने मा होनबावनो आरोना, जेरै शक्तिमाननि थाखाय गथ'फोरा बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैदोंमोन, थिग बेबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोराबो गेमस्रि दैमारिनि भिडिअ नायाबानो थानो हाया। बेबायदि जानानै दङ। जेरै जुनियर जि शक्तिमान बेबायदियावनो गोबां गथ'फोरा थैदोंमोन। जेरै अक्षय खान्ना बा अक्षय कुमार मोना माबा मोनसे जाना देखायोबाथाय बेखौ बिथांनि फेन्सफोरा लानो नागिरो। बेबायदिनो जानानै दङ। दा बेनिखायनो जोंनि हारियावबो बिदि जागासिनो दङ। अब्ला जियानो जादोला बिसाया गेमस्रि दैमारि अदेबानि बिसा आफादजों बेन खालामजानाय साफ्रोमबो महरगिरिफोरजों जायफोर महरगिरिफोरा खामानि मावफागोन बिसोरनि सायाव 2 लाख रांनि जुरिमाना फोनांनाय जागोन। लोगोसे जायबा बेन खालामजादों जेरै गेमस्रि दैमारि आरो सोर दंमोनलाय, मानिसबो दंमोन खोमा आरो टमिबो दंमोन खोमा, बिसोरखौ जुदि बैसागो फांसनफोराव लेंहरोबा बिसोरखौ लेंहरनाय खालामगोन। डिसिनो अर्डार होगोन आरोना, डिसिनो लाइजाम हरनाय जागोन। बेबायदि थांखि लादों बिसाया आरो बे थांखिखौ गोबानो मोजां मोनदों आरो गोबानो रागा जोंदों, गाज्रि मोनदों। नाथाय आं जेबो मोनाखै, आं मोजांबो मोनाखै गाज्रिबो मोनाखै। जों जाबाय गेजेरनि मानसि। अब्ला जियानो जादोला नोंथांमोना मा बुंनो सानो बे 2 लाख जुरिमानानि सायाव? नोंथांमोननि साननायखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। जानला मेनला आल्टु पाल्टु आलबाल कमेन्टखौ दाहर, नङा होमबा? मैयाथ' गोदाव सोराव कमेन्ट हरदों। मा होनबावनो आंलाय? मा होनबावनो? बेबायदिखौ आं रिप्लाय होआ। नोंथांमोना हाजारखि गाज्रि कमेन्ट हर, बै कमेन्टखौ आं नायनानै मिनियोसो। आंनि गोसोआ बेफोरखौ जेबो खर'साया। मानोना जोङो इउटुबाव 4 बोसोरनि बांसिन समसिम खामानि मावबाय। हाजार गाज्रि कमेन्ट सोरजोंबा बुंजाबाय, सोरजोंबा रायहरजाबाय, बायदि खालामजाबाय इउटुबनि गेजेराव। दा बेनिखायनो आं बेफोरखौ खर'साया। दा जियानो जादोला फैला आदानि माखासे पस्ट ओंखारदोंमोन फेसबुकाव। बे पस्टआव लिरदोंमोन फैला आदाया, मा लिरदोंमोन खनसे फरायनानै, बिसानिसिम आं खावलायनाय। बिथां फैला आदाया बिसायाव गैलामोन, दाखालि बावैसो ओंखारबायमोन। जायफोर महरगिरिफोरखौ बिसाया बेन खालामदोंमोन बेखौ दैखांना लाफिननांसिगौ, बेबायदि होननानै पस्ट खालामदोंमोन। नाथाय बिथांनि पस्टखौ गोबानो गाज्रि मोनदों आरो गोबानो बिथांखौ रागा जोंदों आरो माखासे बिथांखौ जोबोर मोजां मोनदों। बिथांनि पस्टआव 867 लाइक दङ, ओमफ्राय बेनि गेजेराव 332 कमेन्ट दङ, ओमफ्राय शेयार खालामनाया 49ल'। बेहाय लिरनाय दङ माखासे कमेन्टखौ आं फरायनानै, बेबायदि जानायखौ बेन खालामोब्ला जोबनायाव बेन खालामजानायफोरासो माइनरिटि जाहैसिगोन, बेबायदि लिरदों। बाथ्राया नंखाय नङा, नाथाय बे मोनसे अर्गानाइजेसना गावहाबो संबिजित थायो, बायदि लिरदों। गोबां पस्ट खालामदों, बिदिनो गोबां मानसिफोरा कमेन्ट हरदों। बेहाय लिरहरदों बेन खालामजानाय मानसिखौ बेबायदि लेंहरनाया मोजां जायाखै खुंग्रा आफादफोरा। आरो नोंथांनि लोगोसे आंबो मदद होनाय एसे गुरै गोसो लानानै बेखौनो बोखारनांगौ होनना सानो। गोबाङानो माने सापर्ट खालामदों, गोबाङानो आरो सापर्ट खालामाखै। फैला बिथांजों गोबाङानो सापर्ट खालामदों, जेरै गेमस्रि दैमारिखौ गोबां सापर्ट खालामो, बेबायदिनो सापर्ट खालामदों बिथांखौबो। नाथाय बिसा आफादा थि खालामनानै होबाय, जायबा गेमस्रि दैमारिमोन बायदि बेन खालामजानाय महरगिरिफोरजों खामानि मावफागोन बिथांमोननि सायाव 2 लाख रांनि जुरिमाना फोनांनाय जागोन। मिथिबायना लोगोफोर? मिथिखाबाय, मानो मिथिया जानांगौ, बायदि
भिडिअ खालामखाबाय नङा होमबा गोबां इउटिउबारफ्रा भिडिअ खालामबाय गोबां निउसावबो होबाय बेबायदिखौ सोर मिथिया जानांगौ मिथिखागोन अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो आंथ' बेनि सायाव जेबो बुंनो साना नोंथांमोननि साननायखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो गोदाव सोराव कमेन्ट दाहर ओमफ्राय नायनो गोसो गैयाबा नायखानाङा लाइकबो खालामनाङा जों रावनिफ्रायबो लाइक लुगैया मियानि भिडिअ'बो आं लाइक बियाखैमोन नाथाय मियानि भिडिअ'खौबो गोबां सुबुंफोरा लाइक खालामदों आरो साबस्क्राइबबो खालामदों बेनिखायनो नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि